Hey guys, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआवहाय आङो न'निफ्राय गुवाहाटीयाव थांफिननोसै। बोराया लांफैनो टाइम गैयानो स' आं बासजों थांनोसै। दा ससे आदा सासे दोनलांगोन अरांसिम, अरांनिफ्राय आं बाय बास थांनोसै आरो। कर'नानि लकडाउन होनायनिफ्रायनो बासाव गाखोफेराखै, दिनै फार्स्ट टाइम गाखोगोन। गिनायबो मोन्दों बोरैबा कर'ना जालाबायोबा। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नैबे जाबाय माजबाट टु अरां रड, माने बर्डार रडबो जाहैयो। बेथिं अरुणाचल टावांबो थाङो आरो बर्डार रड नालाय, ओंखायनो लामायाबो बिराद मोजां आरो नेचारेल बिउटियाथ' दंखायो। स' नोंथांमोना एसे नेचारेल बिउटिखौबो इन्जय खालामदो। That's how I feel. I dream all night and day. Could you give us a chance if you mind? And I deserve it, please, one last time. Could you give us a chance? We'll be so fine. I hope one day, somehow, I always will meet again. Cause I've been wondering why we're still ओमफ्राय माजबाटनिफ्राय अरां बारा टाइम नाङा, 10 to 15 मिनिट नाङो आरो। जों दायो अरां मोनफैनानै दा स्टेनाव थांनोसै। बास दङना गैया नायनोसै। ओमफ्राय नै सान्दुङाबो जा थिं सान्दुं दुंखादो, बासआ गंसेबो गैया। ओमफ्राय जों नेनायनि दसे उनावनो फैबाय आरो बासआ। आदाया आंखौ दोनलांनानै थांबाय, ओमफ्राय आंबो फैबाय गुवाहाटी मोखां जानानै। ओमफ्राय मंगलदै मोनफैनानैनो बासआनो थांलानो, दा मा खालामनो, बेलेग गंसे बासावनो थांनांगौनो बिथांमोना होनदो। आरो थाङाबा थाङा होननांगौना, मानो थगायनानै मानसिफोरखौ थिखांनांगौ, नङा होमबा? बे गरमाव जि गोबाव नेहोबाय जोंखौ साला बास ड्राइभारफोरा। जेने तेने 45 मिनिटसो नेनायनि उनाव फाइनालि बासआ खारबाय। बिरै बिरै थाङो गोसोआ नोंनि सेराव, गोसोआव सानाय सिमाङा नोंनि। हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय, जिउनि मिजिङा अराय नोंखौ लाना। होदो नों अननाय बिखाखौ फुवारना, होदो नोंनि अननायखौ। जोंनि मोजां मोननाय गोसोआ जाफुंगोन ना जाफुङा, जोंनि साननाया मोगथाङाव महर लागोन ना लाया। स' लोगोफोर, आं गुवाहाटी मोनफैनानै आं उबेर लानानै दा रुमाव थांगासिनो। बिराद मेंदों लोगोफोर, गोबावथार बासाव गाखोफेराखैमोन नालाय, ओंखायनो बाराद्राय मेंदों ना माथाय मिन्थिला। स' आंनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालाम। स' थेंक इउ स' माच गाइस, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।